जे बाटासिपुर नैबे स्कुलनि थाखाय आङो 20 लाख थाखा सेंसन होनो होननानै फोसावना बुंनाय जादों आरो बे मथे दिनै बेवहाय सेंसन जादों 7 कोटी थाखानि गोदान स्कुल बिल्डिंआ बाव लुफुंजासिगोन बेखौबो जोङो अलरेडि आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो मोजां गेलेबाय था हार्ड वार्क खालाम सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गिबियाव नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बरायफिनलायबाय खौरां दिनैनि दिनाव माने जोबोद मोजां खौराङानो खौरां आरोना गिबियावनो आं नोंथांमोननो खिन्थागोन दा UPPL दोलोनिफ्राय MP रोनगोरा बिथाङा माने जोंना बाटासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव फैनानै 20 लाख रां माने बे फरायसालि जौगानायनि थाखाय फरायसालि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय 20 लाख रां अनसुंथाइ होलांबाय आरोना थ' बेखौ लानानै मा खामानि मावनाय जायो सावरायलायनानै मावनो हागोन होननानै बिथाङा बुंलांदों आरोना थ' बियो जोबोद मोजां बाथ्रा जोबोद मोजां खौरां नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय बे फरायसालिनिनो सोरगिदिं आरोबाव गोबां बेफोरबायदि गेजेर आरो गोजौ फरायसालिफोर दंमोन बिथाङा बयनोबो एसे अनसुंथाइ होलाङोबा मोजां जागौमोन बयनिबो मुङै एसे फोसावलाङोबा मोजां जागौमोन आरोना गंसेल' फरायसालिनो फोसावलांनाया एसे किसुमान फरायसालिया एसे बोराबथावना जाबाय आरोना दा जाय हक उननि समफोराव बिथाङा बेफोरबायदिनो होफैबावबानो जाबाय आरो नैथियाव जाहैबाय जोंहा BPF निफ्राय रबिराम नार्जारि बिथाङाबो फरायसालि जौगानायनि थाखायनो माने 7 कोटी रांनि जि फान्ड बेनिफ्राय माने फरायसालि जौगानायनि मुङै राङारि अनसुंथाइ होगोन होननानै बिथाङाबो फोसावदों आरोना बेबो जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरोना थामथियाव जोंहा बर'निनो सासे माने आरोबाव फुटबल चेम्पियनशिप जोंहा ओंखारबाय बेबो जोंनि थाखाय जोबोद मोजां खौरां इन्डिया टीमनि जानानै बिथाङा सिलेक्शन खालामजाबाय माने जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथावना होननानै जों बुंनो हागोन आरोना एनादार मोनसे दा जोबोद मोजां खौरां नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बर' फरायसा आफाद आरो बेनि बोसोनगिरि मानगोनां खुंख्रा स्वर्गियारि बिथांमोना रायलायबाय थादों बे ओनसोलाव माबा मोनसे खालामना होनांगौ नोंथ' MP जाबाय एबसुनिबो दैदेनगिरिमोन मा खालामनो नोङो बेबायदि मोनसे सावरायनायनि गेजेरजों दिनै बाटासिपुराव रायजो राजाफोरा लुबैनाय बायदि माबा मोनसे नों बुंलांनांगौ होननानै आंखौ बुंबाय थादों आरो हाई स्कुलनि फोरोंगिरि माखासेफ्राबो लोगो हमनानै बुंदों जे बेवहाय माबा मोनसे नोंथाङा खालामनांगौ होननानै रायजो राजाफोर आं हानायमानि आंनि दायित्वखौ आं जेब्लाबो पालन खालामलांगोन आंनि गोहोआव जि दं बेखौ मावफुंनो नाजाबाय थानाय जादों मावफुंलांबाय थागोन आं दिनै फोरमायनो लुबैदों खुंख्रा स्वर्गियारि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो रायलायनाय जादों जे बाटासिपुर नैबे स्कुलनि थाखाय आङो 20 लाख थाखा सेंसन होनो होननानै फोसावना बुंनाय जादों 20 लाख थाखाखौ नैबे स्कुलनि बाउन्डारि खालामो ना एडिशनेल क्लास नांगौ बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना मावफुङो आंखौ खावलायबाय सोलोंथाइनि बिथिङाव गोबां खामानि मावनांगौ दङ इनफ्रास्ट्राक्चारफ्रा जागोन लासैनो जालांगोन प्रथमा गोजौसिन फरायसालि हिनजावसा फरायसालि जे दङ गार्लस हाई स्कुल बे फरायसालिनि न'फ्रा जिहेतु जोबोरैनो गाज्रि जाबाय बायहं जिहं जाबाय फरायसाफोरखौ फोरोंगिरिफ्रा नांगौ रोखोमनि फोरोंनो हानाय बे रोखोम अबस्थानि बिसिनाव स्कुल बिल्डिं गैया फोरोंगिरिफ्रा जिरायनायनि नांगौ रोखोमनि मोजां स्कुल बिनि बिल्डिंनि अबस्था गैला दा बेखौ नोजोर होनानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय RIDF आरो SOPD बे मोननै फान्डनि गेजेरजों जे मोनसे सेंसन होनानै स्कुल बिल्डिंफोरखौ साबना हामना लुनायनि मुङाव दा 7 कोटी थाखानि मोनसे एस्टिमेटजों बिल्डिं लुनायनि थाखाय जे सेंसन होदों बे सेंसननिनो मोनसे दतमा गोजौ माने हिनजावसा फरायसालियावबो आंनि समस्थियाव आं बेखौ रिकमेन्ड खालामनानै दिनै बेवहायबो सेंसना जाबाय आरो बिनि थाखाय 7 कोटी थाखानि गोदान स्कुल बिल्डिंआ बाव लुफुंजासिगोन आंखौ बिदि बरायगोन होननानै आं मिथियाखैमोनबो दा फैनानै नुफैबाय बेबायदि जानानै दं गेलेनायाव माबायदि खस्थ' मोनामोनबा माबायदि नाजानानै देरहासार जानो हागोन गेलेनायाव एक्चुअलि आं जेब्ला जों साउदियाव टुरनि थाखाय थांदों आं बिनिफ्रायनो इनजुर्ड जानानै दंमोन आं फार्स्ट मोननै गेमखौ गेलेनो हायाखै इनजुर्डमोन आं ओमफ्राय सेमिफाइनाल फाइनालखौ गेलेदों उनावहाय मा गेम गेलेनायनि नोंहा साननायखौ उनावहाय इन्डिया जानानै जों AFC क्वालिफायार्स गेलेगोन वर्ल्ड काप ओमफ्राय
दा आं नेक्स्ट विक मेबि आं सन्तोष गेलेनो हागौ सन्तोष ट्रफि आसाम टिम जानानै उन्दै गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन बा मा मेसेज थागोन नोंनिफ्राय दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो मोजां गेलेबाय था हार्ड वार्क खालाम सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो जे गिदिर प्लेयार भिडिअखौ मोजां मोनोबा मोनसे लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय अननानै प्लिज फिसा चेनेल होननानै जोगारनानै दादों